हेलौ आंनि गासैबो आंगो लोगोफोर, सिगाङावनो नोंथांमोन साफ्रोमनोबो आंनि गोसोनि रंजानाय आरो मोजां मोननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय आरो दिनैनि बे भिडिअआव नोंथांमोन साफ्रोमखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव बाइबेलनि सोंथि आरो बिनि फिननायफोरखौ गुसुङै लानानै फैदों खोन्थानो थाखाय। बेखौ नोंथांमोना बे समाव नायलांनो हागोन। सेथि सोंथियावनो दङ, बुहुमाव सोर बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम मोनग्रोआमोन? फिननाय: काहेन। जागायजेननाय 4:1 सिरि। नैथि सोंथियाव दङ, बुहुमाव सोर इसोरनो बुलि एबा दान होग्रोआमोन? फिननाय: काहेन आरो हेबल। जागायजेननाय 4:8 सिरि। थामथि सोंथियाव दङ, नहुनि बिफानि मुङा मा? फिननाय: लामेक। जागायजेननाय 5:8 सिरि। ब्रैथि सोंथियाव दङ, नहुनि नामनि ओंथिया मा? फिननाय: जिरायनाय। जागायजेननाय 5:28 सिरि। बाथि सोंथियाव दङ, सोर बुहुमाव बयनिख्रुइ गोबावसिन जोरदोंमोन? फिननाय: मेथुसेला। जागायजेननाय 5:27 सिरि। द'थि सोंथियाव दङ, एडेन बागानाव थानाय खंब्रै दैमाफोरनि मुंफोरा मा मा? फिननाय: पिसन, गिहन, हिद्देकेल आरो इउफ्राट। जागायजेननाय 2:11-14 सिरिसिम। स्निथि सोंथियाव दङ, नहुनि साथाम फिसाज्लाफोरनि मुंफोरा मा मामोन? फिननाय: सेम, हाम आरो जाफेट। जागायजेननाय 6:10 सिरि। दाइनथि सोंथियाव, सोर इसोरजों 300 बोसोर थाबायफादोंमोन? फिननाय: हानुक। जागायजेननाय 5:22 सिरि। गुथि सोंथियाव दङ, नहुनि नावआ बबे हाजोआव थाबथाहैयामोन? फिननाय: आरारत हाजोआव। जागायजेननाय 8:4 सिरि। 10थि सोंथियाव दङ, नहुआ बबे दंफांनि नाव बानायदोंमोन? फिननाय: गफेर दंफांनि। जागायजेननाय 6:14 सिरि। अब्ला दिनैनि थाखाय बेनोसै लोगोफोर, उनाव मोनबावगोन। थेंक्स फर वाचिं।